Jadę. Oh. Hi logoफोर, welcome back to my channel. नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे vlog लानानै फैलायबाय। दिनैथ' जाहैबाय Sunday स्पेशल जागोनलाय दा। होमबा दा जायफोर माने नायगिरिफोर बिथांमोना मिथिखायो जाहैबाय जे आं एभ्रि सानडे नोंथांमोनजों मा शेयार खालामो। थ' दिनैबो अमा संनाय जानायाथ' जाखागोन जाहैबाय। ओमफ्राय नैबेजों लोगोसे आङो बायदिसिना खामानि मावनो नागिरदों आरोना। ओमफ्राय नै बायदिसिना खामानि माने सि सुनो नागिरदों। सि बोरो सासेया नै सानडे स्पेशला माजों जागोन र' आं दिन्थिनो थांगासिनो दै बेखायनो थांगासिनो बैयावसो मालायनि न'आवसो लायगोन आरोना बुस्थुखौनो जोंहानाव गैया बेखायनो दा र' थांबाय नै लायनोबो बोरो जोंना बोरो बिदिसो नै नै बेयावसो थालिर फस्ला जानोसै दिनै थालिर फस्ला नै आं गिलाङोहाय बोरो माखौ मा थालिर बियो आथिया दोनदो माथो एफा फिसा बे गासिबो जाजाजोबग्रा बिलाइआबो लाफाखा आंहा दा बिलाइआव जानांगौ बेनिखौनो जाखायोना आथिया थालिरनोहाय मा थालिरा जाजाया बाबा फस्ला सिनि साम्फायाल' ओमफ्राय दस्रा जाजाजोबो दे आयौ बेनि दैखौनो लोङोदां बै माबा अन्थाइ जानायफ्रा लोङो होनना बुङोना गुदिनिफ्राय बिजौसिम जाजायो होमबालाय दोनजाबायना जाजोबनो हायाबा हैद आंहा गाबोन जागोन आलदाजों बिलाइआ गांसेयानो जायो लाजोबदो होमबालाय मालाय गिर्जा जानोसै बैयावहाय बेनो गिर्जायाहाय दिनैथ' इस्टार सानडे मालाय मानसिफ्रा सोरबा फास्टिं थादोंमोन ना फास्टिं माने माबा मा होनो निरामिस जायोना बे समावबो सोर थाखो नै बेयावबो बे मादै मोनाहाय बे आदैमोननि न' नालाय मादैयाहाय बिदिनो थायो आरोना दिनै इस्टार सानडेनि बिराद माबा बिसिना माबा संगासिनो इम्परटेन्ट जाग्रा संगासिनो बेदर ओइ नाबेस संबाय नामा होनदों संखाङाखै मा बुस्थुखौ लांदां गिखो सैमा मा गखो दै लाजोबसै लाजोबदो जेला नाय अमाया हाबानि नामा नाबिसनि हाबानि ओइ अमाया नोंनि हाबानि नामा होनदां होलायबाव आहा जागोन बेयाव दा बेखौल' जागोन गोरलै फुरा आराम गोरलै जाबाय बे आग्लायगोन नामा आग्लायबा दोन आग्लाय
अमा लाबोदेरबावदों बे जाहैबाय बेखौथ' दा फोरानगोनसो बेखौ दिनै जानाय नङा थारमाने बेखौ जाहोनोसो नागिरदों जागोना नैबेसो बेजोंसो जानोसै बिराद साइज जाखाबायना फोराननाया नै दानगासिनो फुंनि जानाया नै आंना दासो जागायजेनदों दाउदै एरलाबाय जाग्राया सावदों आरो जादों नै सावगासिनोबो नै जानायाबो खावसे थांलायबावबायसो नै दंबावो नै बेखौ बानायग्रोसै आरोना नै जाग्राया गोथाव मासो धोरोमफुरिलाबा बेखौ सावैनो बेसेबांबा बुरजा नै आथाया दङमोन नालाय बेखौ सावजोबसै जानायबो जाखाया होननानैहाय नङाबा एक्सट्रा डेट थांलाबायो गासै ब्रेकफास्ट होना फुनलायलायनानै जायो सामब्राम जानोसै सोनोसै बेयाव आयु गोथाव दे जादो बुरजा जादो न' सामब्राम जागोन ना जाया जादो औ नों मा गेलेबाय थायो नै हाबा जेनबाय संनोसै सासेयासो नायगोन आइदै बुबावबायसो नायगोन बेखौबो लानानै गारलाजोब्बाय नै बेयावबो थाइखाया फोरानगासिनो बेखौनो दाख्लै थाइखाखौ अबहाय मोना होननानै सोंदोंमोन ना सोरबायाहाय माने गामियावनो दंखायो थाइखा बिफां ओमफ्राय बेखौनो लाबोयो आरोना ओमफ्राय नै बिबाराबो बेबायदि फोरानो दाख्लै सासे आगैयाबो सोंहरदोंमोन माने बे बिबारखौहाय मारै खालामो होननानै ओमफ्राय र' बेखौ दाहाय बेलासियाव फुदुंगोन आङो फुदुंनानै देखायनोसै दे बिबारखौ खाबाय ओमफ्राय बेबायदि फोरानबाय आरोना फोराननानैहाय बेखौ दा लोंगोन ओमफ्राय नै नोरसिङाबो बिराद मोजां रानबाय ख्रेम ख्रेमनो बिनानावआथ' लांनो मोनासै बियो ओमफ्राय उनाव फैबा लांसै होनना बुंदों आरोना एगजाम दंखायो क'क्राझारावसो होफैगोन नालाय ओमफ्राय बे एगजाम होनो फैबाहाय बेखौ लानानै थांगोन होननानै बुंदों आरोना नै बेखौहाय बे मोजां रानबाय नालाय दाहाय बेखौ गुन्द्रा खालामसै बे गुन्द्राखौ दोनबाय थानोसै जेबो जाला बे गोबाव दोनबाबो नै सिफ्राबो सुखांबाय आङो नै बिसोरखौहाय दहाय फुङावनो सिखौ सुनो नागिरदोंमोन ना आङो ओमफ्रायहाय फुङावहायथ' जायासै फिसालायानो ओरैबायदि खेरें मेरें फुङावनो उन्दुबाय आरोना बेयो सिखारनानैहाय दहाय 10थासोआवनो उन्दुफिनदों ओमफ्राय उन्दुनायावबो थाफाबाय थानांगौ दानाहाय सिबो सुनो मोनासै माबो सुनो मोनासै दाना उन्दुनानै सिखारनानैसो नायबाय मालाय आइया संखांजोब्बाय संनायखौबो नोंथांमोनजों आङो सानडे स्पेसियेल होननानैहायदि दिन्थिनो नागिरदोंमोन शेयार खालामनो नागिरदोंमोन आं संनो नागिरदोंमोन खिन्थु जायासै आरोना हायासै आइया मामि होलायबाय नोङो आइ सोना गोजांबाय मा आइयो मानोथो बिदि लांदां थाखो मामि नोङो दा थां ओरै फै दहाय उन्दुनानै सिखारबाबो माने जा खेरें मेरें बे खेरें मेरें एसे गोबाव थानानैसो नै बेखौ दा खालाम मा हालदैया हास्लाब फैखाया नायगोन सेस नों बुनो बोरो ओरै लाबो थाफ्लिया आयै थाफ्लिया लाबो बुनां जिरनानै थाबावबाय हनै बुजां गिनानै ओंख्रि नाय साइज जाखाबाय आंनि सानडे स्पेसियेलखौ लांनो फैदों नै सासे दिनै मा बेदरमोनथाय बेहाथ' ओइ नोंहा मोसौ बेदरसोमोन ना दिनै नों जाया दिनै इस्टार सानडेनि मोसौ संदोंमोन बिस्रा ओमफ्राय संख्रि नांदों
नै थालिर फस्लाया बिसिनिनोमोन बिसिनिखौनो लायदों मालाय ओंखाम जानोसैनो बेदर लांफैदों नै आंखौ ओमफ्राय 2 केजि अमा लाबाय बियो लांनो गाबोन लांनो ना दिनै नैबावसो जागोन नालाय रेडि खालामबाय आङो जानायखौ नै ओंखाम खुरनानै लाखाबाय बानलु बोरदोन नै बानलु बोरदोनबो दाना नै बेदरा जानायाथ' गोथाव जानो लुबैखाबाय आङो नै ब्लेक सल्ट लालायबाय जानोसै एकदमबारे जाजेनसै नै आङो गोथावनो एसे मुकबांबो नायलांदो नोंथांमोना आंखौ गोथावा सिखारनो बालायनायसो माने गोथावखायनो नोंथांमोनजों एसे जानायखौबो शेयार खालामनो होननानै सानदों आङो माने बानलुआथ' बिराद बुरजा लाखाबाय आङो माने खब'से थाइसे नांखागौ आरोना आंनो बिदिखौहाय
Apa? Apa? Jangan lupa subscribe, bentar. Sudah udah konten sekarang. Bye bye. Thank you for watching.